क'क्राझारफ्राव जोङो जंखाय जायो। हा सुइजारलेण्ड मडेलनो बिराद सान्थि बानायगोनलायनो बिटिसिखौ, बिटिसिखौ बिराद सान्थि रं बिरं खालामगोननो, एखेबारे फुल बागिसा टाउन टाउन। आङो टाउन कमिटिनिबो चेयारमेनलै बै समाव। लाजिनाय मोनो दा बिजनियाव थानो, आंनिया न'आ बिजनियाव टाउनावनो थायो आङो। फुलनि टाब लगायना होबाय, बिराद हाजार हाजार फुलनि टाब, गलाब फुल बिबार बारफा बारनै बारखालायनाय। क'क्राझारावथ' बुंफबजोबदों। जोंना बे चेयारमेना मा नाम मोनलाय, प्रतिभा, बेखौ दा सोंनांगौ, बेनाव सोंनांगौ, सुइजारलेण्ड मडेलनि फुलफ्रा बहा थाखो, माथो दखानाव मोनसेबो नुवा होनब्लानांगौ। नायबानो जाबाय दा होजोब्बाय खेबसेनि थाखाय। मानसिफ्रा एसे जोंना सिख्लाफ्रा सेल्फि लाहैलायलायबाय, दखानफ्राव फुल जाजोब्बाय नालाय। दानिया सानसे अखानायै नायबाय, बयनिबो फुला स्रिं स्र' रानजोब्बाय, रानजोब्बाय सानसेनो। उनाव आंनो कमप्लेन होबाय, "ओइ सार, फुलाथ' रानजोब्बाय, मा मा जाबावनांगौ?" "नोंसोर दै हो।" "मानो दै होआखै?" आं होदावबायसो नङा, दैखौथ' होदों। नायनानै बुखुनानै नायबाय आङो, बेखौबो नायबाय, बैयावबो नायबाय, बैयावबो नायबाय, मोनसे फुला रोदायानो गैया। हा बेसेबां लासिं सिं। क'क्राझाराव सोंबाय आं, हाजार हाजार फुल दंमोन दखान मोखां मोखाङाव, फुनानै नायलाय रोदा दंना गैया। नायबाय बेबो नायबाय, बेबो नायबाय, रावनोबो रोदा गैया। सोर फाग्ला बबे फुला थांनांगौ बेहाय? बेफोरखि मोनसे आसनि जायो नामा? लासिं सिं। हा दा जायनि थाखाय बुंबा लावो, गोबां बुंनांगौ दङ। आरो बे इउपिपिएल दोलोआव गुबुन हारिखौ अनसायनो थाखाय गुबुन हारिनि जायगा गैया बेहाय इउपिपिएलाव। ओरैनोसो खोथाया बुंदों, समान अधिकार सम मर्यादा, बयनोबो समान मोनथाय होगोन होनदों हारसाफोरनो। बेयाव जायगा गैया इउपिपिएलाव हारसानि। बे मिसनखौ नायोबानो जाबाय। अमा मिसनाव सोर फाग्ला बे बांगाला मोनोना फिगोन नामा? बे बाङालिया फिगोन नामा? हा दाउ मिसनखौ सोरबा बे बाङालिया फिगोन नामा? सोरबा मारुवारिया फिगोन नामा? हा बे मिसनफ्रानो देखायो, थारमाने गुबुन हारिनि जेबो आसनि गैया, जायगा गैया बेहाय। हा बेनिखायनो गुबुन हारसाफ्रा दिनैहाय इउपिपिएल लाव थायैनि खारना बे एक नाम्बार। आरो दंबावो, आं उनाव बुंगोन बेखौ। दा जायखिजाया मानो निमाहा बिबाय, आलासि दंबावो, बिबुंथि लाथोंसै। जों फैबाय थाखासिगोन, जोंहा गिदिंबावनांगौ दं, फैबाय थाखागोन, लोगो मोनगोन, जों रायलायबाय थानोसै। आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय, गोजोन्थों।